गालाब मामानि खानाय BPF नि BPF पार्टी बे BPF पार्टी बेयाव मेगन मिया आं हाला खालामबाय थायो आं मबेनिखानो होननांगौ बासिनि फंबाय गुवार गाननानै साफा जानांगौबा मा गानगोन आं ना गानथ'नांला दे गाननांला गावसिनिनो गस्लाखामोन आरो गावसिनि मानसियानो बुना गालांबाय आरो माने गुबुनखौ फासायनोसैमोन आरो बिसोर बुदों होननानैहाय जेनेबा गावसोरो बुनानैहाय बुथारनानैहाय माने जुदाखौ फासायनायनि बुद्धिमोन आरो ए बेबायदि होननानैहाय डाइरेक्ट गासैबो फैबाय आंबो ओरै सिख्रिबाय फै आंखौ बुनानै कि खालामफैबाय जेबोथ' बुङाखैमोन बुंनाया ना माबा मोनसे बुंदोंमोन आं जेबो बुङाखै खालि 20 थाखानि रायलायनाय बैसागुनि फुर्तिनि दाउद रायजोनि आं हारसिङै नङा दा बेनि थाखायनो माने बुद्धिया जाहैबाय बिसोरना मामोन जेनेबा माने बोराय बुरिनो आं दं मुथामोन दं आरो बोराय बुरि गासिबो दं बुग्राफ्रा साबैमोन बे बोराय बुरि फैदों बाइकजों फैबाय आं गुमै गुमै बैसागुनि हरदो दा आंहासो 1000 हरनांबायना डाक्टार नायजानो फैसाबो होनाङाखै 200ल' होलांबाय आङो बेखौ आं लाया 1000 थाखा थांबाय आं डक्टरनाव बेयाव कि खालामबाय थै बन्द जाया गामियाव बेसेबां खस्थ' मावना जायो बिसोर बेफोरखौ सायज होनांगौ मानो गैयि मानसिखौ बिदि बुदलाबायना थांनांगौ जाखो एसे खस्थ'यै थायो जोङो आं खोनादोंमोन जे ओरैहाय जेनेबा ओरैबायदि खोनादोंमोन माने जोंनावथ' जेबो नोंसोरो डेभेलप खालामाखिसै खुनु डेभेलपमेन्टनि सोमोन्दै कयेकथा खोथा बुंदोंमोनलाय माने बेवहाय बिदि बुंनायावहाय बिसोरो रागा जोंनानैहाय बुदों बिदि होननाय खोनादों नोंगौ दाना सिखा हमना सादुखौ मोनबाय बे जाम्बा मानसिना बेखौ बुना गालांबाय बिसिबो फिसायबो मोखासम नों मोनसिला आं माबादि मानसिया क्लियार बादि रायलायो मोजांखा बयजोंबो रायलायखायो बियो मिल बिनि गोसोआ बयजोंबो मिल दा गस्लायाबोथ' बेनो ने दहाय बुनाय मामाया दागा होनो गासै थै गोजा आंना आरो थ' सावथालफ्राबो मोनथियो आरो ने बुनायखौ बे जों लागोनि सावथालफ्रा कि माबादों एन्टेनायाव होखोना माखोथाय नेटआवहाय ने गस्लायाबो गावसिनि होलांखानाय आरोखि ओमफ्राय पार्टिनि मानसिफ्रा जाहैबाय मानिमोन बिसोरो अबे पार्टिनि मानसिफ्रा बिसोरो BPF नि गावसोर बै बुग्राफ्रा BPF निखा आरो BPF नि ना पार्टी आंखौ बुदों आं डाइरेक्ट रायलायनो हायो माबाना बिदि बुनो नाङामोन ना बिसोर औ दे होमबा